बे बादायलायनायखौ गुवाहाटीजों जानो गोनांमोन बाट उदालगुरिनि टीमा विनार जाखाबाय। गुवाहाटीनि टीमा माने प्लेयारफ्रा गिदिरखाय 13 बोसोर बैसोनिल'सो नालाय बिनि बारा जाबा बेवहाय गेलेनो चान्स मोना, ओंखायनो गुवाहाटीनि टीमाहाय गेलेनो चान्स मोनासै। उदालगुरिनिया विनार। So welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायनानै लानाय जाबाय। स' लोगोफोर, आङो दिनै दंफैयो मेगाघाट गेलेग्रा फोथार बाक्सा BTR। स' नोंथांमोना नै बेनारखौ दिन्थिनानै होनो बड'फा गोजोरथियारि सोलोंनाय मावथांखि गिबि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बानजायगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद। स' दिनै आं बेवहाय दंफैयो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डार 13नि प्लेयारफोरखौ बेवहाय लानानै फैदो जोङो। स' नोंथांमोननो आं दिन्थिना होनो। नै जोंनि टाइमा जाबाय दिनै फार्स्ट गेमा जागोन 2टायाव दङ बाक्सा भार्सेस नलबारि, सेकेन्डआवहाय दङ उदालगुरि आरो गुवाहाटी। टाइम 3:30 PM आवहाय दङ। जोंना नै दासो सफैबाय प्लेयारफोरा, बिथिंहाय दङ नै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन। दिनैनि ब्लगखौबो आङो स्टार्ट खालामनोसै आरो गेमनि मेट्सखौ आं नोंथांमोननो होगोन। नै जोंना फंबायमोना बिथिंहाय जिरायना दङ, एसे रेस्ट लादो। मोजां गेलेदो ना फंबायमोन? दे सेस जाजोब्बाय। गोबाग्राया मुथि दोङो, गोबाग्राया दा सेस दुरबल नांदो नामा? गेलेनो हागोन ना? हागोन ना? आरो सासेयालाय मथो गोबाग्रायालाय? नै एसे रेस्ट लादो। जोंना खेलाया 3:30 आव जागोन। उदालगुरि भार्सेस गुवाहाटी। बे गिबि खेब आन्डार 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायनाय गेमा दिनै फार्स्ट गेम ना बियो? फार्स्ट मेट्च। बेवहाय नै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बे टिमाहाय फैदों। नै दायो फंबायमोनखौ ओंखाम जानो लांनो नागिरदों। बे बादायलायनायखौ गुवाहाटीजों जानो गोनांमोन बाट उदालगुरिनि टीमा विनार जाखाबाय। गुवाहाटीनि टीमा माने प्लेयारफ्रा गिदिरखाय 13 बोसोर बैसोनिल'सो नालाय बिनि बारा जाबा बेवहाय गेलेनो चान्स मोना, ओंखायनो गुवाहाटीनि टीमाहाय गेलेनो चान्स मोनासै। उदालगुरिनिया विनार जाखाबाय। दायो मेघाघाट जों फ्रेन्डलि गेलेसिगोन। फ्रेन्डलि मेट्च जागोन दायो। बेवहाय फ्रेन्डलि मेट्च गेलेलांसिगोन आरोना उदालगुरिनिया। जोंनिया नै बिथिंनि प्लेयारफ्रा मेघाघाट स्पर्ट्स क्लाबनि टीम। मोननैबो टीमनि बादायलायनायखौ जों नुनो मोनगोन। बिथिंनिया जाबाय नै उदालगुरि, बेनिफ्राय मेघाघाट बाक्सा जिल्ला, आगदा फारसे उदालगुरि जिल्लानि आरो आगसि फारसेनिया मेदाघाट स्पर्ट्स क्लाबनि। गाबोन जानो लागा बादायलायनाया उदालगुरि जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव जागोन बेलासिनि 3 रिंगा। बेखायनो मेदाघाट हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों।
नैबे समाव गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्लानि गेलेगिरि बिथांमोना थागथियारि मेदाघाट स्पर्ट्स क्लाबनि गेलेगिरि बिथांमोना थुबुरै सावरायगासिनो आरो सेकेन्ड हाफ 25 मिनिट सम गासै 50 मिनिट सम जागोन मेदाघाट स्पर्ट क्लाबा होसोगासिनो उदालगुरि जिल्ला फारसे बेयो मेट्सआ जादों फ्रेन्डलि दे नोंथांमोननो फोरमायना होखाबाय बे मेट्सआ जाबाय फ्रेन्डलि मेट्स laki gitar hap laki ya Hai Gutom oh ini hablang Gutom hablang lang Gutom lang foul bolra laki laki oi laki इधर जाओ Bekza Bibong Bibong Iriskar Hai Gutom khang Hafsa motor lagi Hai Benjamin Position na muagat biyo Ela Benjamin na back position kar do Lapor kala Buria Sila Mamin Lang Ayo ke sana ब्लैक जाबाय उदालगुरि बेनिफ्राय रेडआ जाबाय मेदघाट Clear. Hey.
시고 볼로 시고 Hei, Udom lain ada. Lagi. Hai, paspor. Hapsut ke hapsut. Kelam. Paspor bollo na. Ki kira kuri আছে? Biji শুরু করো। যা আগুন মার, আগুন মার। मोननैनिबो टीमा स्कर खालामनो हायासै 10 मिनिट होबाय आरोना गेमखौ फ्रेन्डलि मेच गाबोन जागोन गेमा उदालगुरि भार्सेस बाक्सा दिनै उइनार जाखाबाय जोंना फ्रेन्डलि मेचमोन लोगोफोर भिडिअखौबो आङो नोंथांमोननो फ्रेन्डलि मेचखौ ससे होबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां नांबाय